गोदान मोनसे थासारि गोदान मोनसे सरकार दानो थांगासिनो दं UPPL-आ आं BTC-नि गासै 40टा समस्ति आं बेरायदों आरो बेरायनानै जों दिनै मिथिबाय जों हालामा महिलारि बिथांमोनखौ जों बुंनाय नङा যে আমি 40টার ভিতৰত 40টাতে আমি জিকিম সেইটো মই ক'বলৈ নাযাওঁ কিন্তু আমি মিছা কথা নকওঁ আমি বাস্তৱতে ক'বলৈ বিচাৰিছো যে थार आरो जेखौ जों नुदों दिनै आरो जेखौ दिनै जोङो मिडियायाव नुदों नोंथांमोना सानफ्रोमबो नुगासिनो ससियेल मिडियाफ्राव पेपाराव टेलिभिजनाव आरो नोंथांमोनाबो मिथिबाय दिनै UPPL-आ 40टा नङा जोङो 40टा समस्तिनि गेजेराव 29टा बा 30टा सिट लानानै UPPL-आ दिनै गोदान सरकार दानो थांगासिनो दङ आरो बेखौनो रोखा जाबाय गोबां गामियाव नोंथांमोना बेरायबाय नुगोन दिनै BPF-आ फैनो जाबाय बियो लाथिख' जाबाय गोबां गामियाव आरो आं मैया माखासे गामियाव बेरायहैदों उदालगुरियाव बेयाव आं सोंबाय जोंनि एबसुनिनो आफादगिरिखौ दख'रानि जे आंखौ जे नोंसोर मिटिं दानो लाबोबाय बे गामियाव दिनै BPF-आ न'खरबेसे दं होननानै सोंबाय आं होमबा बिथाङा बुंबाय सार जोंनि गामियाव न'खरसेल' BPF-ल' दंसै होननानै बिथांमोना बुंदों आरो बे न'खरसेनि गेजेरावबो सानै फिसाला आरो फिसाजोआ बेयो UPPL-आवसो ट्रेक्टरावसो भटखौ होगोननो दा होमबा बै गामिनिफ्राय गांथामल' भटखौ दिनै नांगोला मोनसिगोन आरो BPF-आ जों बेखौ नुदों दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन गोनो गोथो जानांगौनि जेबो बाथ्रा गैया BTC-खौ खुंनो हाग्राया मोननैल' राजनीतिक हान्जा दङ मोनसेया जाबाय BPF आरो BPF-खौ दिनै रायजोफोरा रिजेक्ट खालामबाय आरो दा बिनि अनगायै अल्टारनेटिभफोर दङ बिकल्पआ मोनसेल' दंसै बे जाबाय ट्रेक्टरनि सावगारि UPPL आरो बे UPPL-आ दा गोदान सरकार दानो थांगासिनो दङ आरो प्रमद बर'नि दैदेननायाव खुब थाबैनो नोंथांमोना मास मोनसेनि गेजेराव गोदान सरकारखौ मोननो हासिगोन दा बेखौ नोंथांमोना मिथिखागौ दा रायजो राजा नोंथांमोन सोरबा दासिमबो जुदि UPPL-आव हाबनो थाखाय जुजिगासिनो दङब्ला थाबैनो हाबफैनांगौ नङाब्ला गाबोन समफोर जोंना बुंसिगोन UPPL-नि दैदेनगिरि बिथांमोना जोंनाव खालि जायगा गैला भेकेन्सि गैला आरो नोंथांमोना हाबनो लुबैनाय मोननाय नंला आरो जाय हाबनो लुबैयो हाबखाजोबदों नङाबा उनाव आरो चान्स गैला एक नम्बर खोथा आरो 2 नम्बर खोथा आं बुंदों गासिबो फैजोबबाबो जों माखासेखौ लाथ'वाबाबो जासिगोन जोलैनोबो नांगोन ना नङा होमबा दा आं बेखौनो खावलायदों रायजो राजा नोंथांमोन गोनो गोथो जानांगौनि जेबो बाथ्रा गैया सरकार दानाया 100आव 100 माने 100आव 100 जौखोन्दो दिनै रोखा जाखाबाय बे बाथ्राखौ नोंथांमोना बयबो मिथिखाबाय आरो बेनि थाखायनो गोनो गोथो जानांगौनि जेबो बाथ्रा गैया भटनि बिराद दाम दङ नैबे समाव बिथांमोना गावसोर खामायनाय गावसोर गोरोन्थि खालामनाय गावसोर जाख'नाय थाखा फैसाखौ राननो थाखाय नोंथांमोननि खाथियाव फैनो हासिगौ आरो बै समाव जोंहा मोनसे जेंना जायो जोंनि माखासे आइजोफ्रा बुङो एफा एनै 500-1000खौथ' लाजागोन खोमा लाबाबो नाथाय आं भटखौ होआ निसा खोथा लानो बे पापनिसो फैसा रायजो राजानोमोन बिथांमोना सिगाङाव गोबां जाख्ल'बाय दुर्निति खालामबाय आरो दिनै पापखौ राननो थाखाय नोंथांमोननोबो मालाबा 100, 200, 300, 500 जासि फैगोन बे फैसाखौ मालाबाबो लब जानो नाङा नङाबा नोंथाङा फैसाखौ 100 लाखांनायनि उनाव हरसे उन्दुलांनाय नङा जोंना आबैया मादै नङा होमबा सानगोन बियो फैसाखौथ' आं लाफ्लांबायहाय दा भटखौ होबा पापसो नांसिगोन नामा बिदि जागोन आरो नङाबा जोंना सासे बाजैया सानगोन आंना गथ' सासे उजिनो नागिरदों बिनि गन्थङा जुदि खेंख्रा जानानै जोनोम जाबालाय होननानै सानगोन दा बेखायनो पापनि फैसाखौ लानो नाङा रायजो राजा नोंथांमोना आं खावलायखाबाय भुल धारना नङा जोंना आइजोफोरखौ आं मिथिगौ जोङो मालाबाबो धाराव थाया आंनियाव आं मालाबा नुयो आंनि वाइफआ मालाबा गावनि लोगोफोरनो आरो गावनि लोगो आइजोनो थाइबा हरफिननाय नुदों आं मालाबा थाइब्रैखौ हरफिनो आं सोङो मालानि थाइबा मानो हरफिननो नोंलायनाय ओइ दाखालि रिक्सा गाखोनो लाथ'दों आं थाइब्रै बेखौबो हरफिनो जोंना आइजोआ मालाबाबो धाराव थाया दानदावनावबो भुलावबो जुदि 50 थाखा 20 थाखा 30 थाखा जुदि जोंहा BPF-निफ्राय लाफ्लांनायब्ला BJP-निफ्राय लाफ्लांनायब्ला ना खिन्थु भटखौ होथारगोन आरो मानोना पाप नांगोन आंहा सानो नङा होमबा दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन आइजो नोंथांमोन खुनु दिना जों बे पापनि भागिदारखौ जानो हाया बिथांमोना पाप खालामदों बिथांमोना आरो पापनि माने गासिबो माने दायखौ बिथांमोना लाजोबनांगोन जों लानो हाया बे पापनि भागिदारिखौ दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन गोनो गोथो जानांगौनि बाथ्रा गैया बारा गोलाव आं बाथ्रा बेयाव बुंनो सानाखै जों दिनै थासारिफोरखौ नुजोब्बाय भटआ मोनसे बेसेन थायो बेयाव मोनसे मुल्य दङ जों दिनै नुखाबाय गभर्नमेन्ट दानो हानाया दिनै UPPL-आल' दानो हाखासिगोन BPF-आबो हाला BJP-आबो हाया कंग्रेसआबो हाया रावबो हाया CSP-आबो हाया दिनै दा होमबा नोंथांनि बे बहुमुल्य भटखौ बेसेन गोसा भटखौ जों मानो नस्थ' खालामनो खुनु दरकार गैया जाय बिजाथिया देरहागोन जाय दोलोआ दिनै गोदान सरकार दागोन बै दोलोखौनो जोङो देरहाहोनांगौ आरो नोंथांमोना बयनिख्रुइ बांसिन खाफाल गोनांसिन जे प्रमद बर' बिथांखौनो दिनै नोंथांमोना बिजाथि महरै मोनदों बेनिखायनो आरो बांसिन गिदिर बाथ्रा दिनै जेबो थानो हाया
प्रमद बर' बिथाङा दिनै बर'निल' लिडार नङा बिथाङा दिनै बड'लेण्डनिबो लिडार आसामनिबो लिडार नर्थ इस्टनिबो लिडार भारतनिबो लिडार आरो बिथाङा दिनै मुलुगनाङारि सासे लिडार दिनै आन्तराष्ट्रीय पर्यायनि सासे लिडार आरो बिथां सासेखौ दिनै देरहा होनांगौआ बेयो जोंनिल' बिबान नङा আমাৰ লগত বসবাস কৰা ইয়াত মানে লাখ লাখ জনগোষ্ঠীসকলে আজি প্ৰমদ বৰ ডাঙৰীয়াক জিকাই আনিব লাগিব কিয়নো তেখেত কেৱল বড়োসকলৰ নেতা নহয় তেখেত অসমৰ নেতা উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ নেতা তেখেত ভাৰতবৰ্ষৰ নেতা ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ৰ আৰু আন্তঃৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ত তেখেত এজন নেতা গতিকে তেখেতক জিকাই অনাটো আৰু UPPL দলৰ হৈ তেখেতে এতিয়া চিফ হ'বলৈ গৈ আছে আৰু তেখেতক আমি এই BTC অঞ্চল বা BTL অঞ্চল মুখ্য বনাই অনাটো আমাৰ সকলোৰে এটা নৈতিক দায়িত্বত পৰিণত হ'ব আৰু তেতিয়াহে আমাৰ যিজন অগ্ৰণী নেতা জাতীয় এজন নেতাক আমি এই অঞ্চলৰ মানে উন্নয়নৰ কাৰণে এই অঞ্চলৰ পৰিৱৰ্তনৰ কাৰণে এই অঞ্চলত আমি সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত যিটো মিলা প্ৰীতি যিটো এনাজৰি সেই এটা পৰিৱেশটো সৃষ্টি কৰিবৰ কাৰণে আজি তেখেতে উঠি পৰি লাগিছে আৰু তাৰ কাৰণে তেখেতক আমি জয়যুক্ত কৰাই আনিবই লাগিব 100% আনিব লাগিব ৰাইজৰ জানদাংমন आं बेनि थाखायनो प्रमद बर' बिथांजों गोबां नाखौ आं खावलायबाय दा बाथ्राया जादों जों UPPL मानो भटखौ होनांगौ UPPL भटखौ होनांगौनि कारनानो जाबाय दिनै UPPL बुंदों जों BTR नि जेसेबांखिनि बे दफा दङ बेखौ मोनफा मोनफा जों मावफुंजोबगोन बिराद गिदिर बाथ्रा नाथाय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों BPF दोलोआ दिनै बुंदों जे BTR जेबो गैया होननानै बर' गामियाव जेब्ला बिथाङा केम्पिंआव थाङो होमबा बुङो ইয়াততো মানে बेयाव बर'नि जेबो गैया हारसाफोरनिल' অসমীয়া গাঁৱত যেতিয়া তেখেতে যাব কব যে ইয়াততো গোটেইখিনি মানে বড়োসকলে অসমীয়াৰ একো নাই ইয়াত বড়োবিলাকৰ নহয় होमबा मोननै खोथा दा आरो जोंना डक्टर अनजलि दैमारि बिथाङा दा बुंगासिनो दङ जे जों बोरैबा जुदि BPF सरकाराव फैयोबा खिन्थु जों बिरि दफाफोरखौ मावफुंजोबगोन होननानै बुंलायो नङा होमबा उल्था जायाखै होमबा फारसेथिं हाग्रामा महिलारा बुंबाय थायो मोनसेबो मावफुङा जेबो गैया बियो फेललेस बियो बिदिबो बुङो बिथाङा आरो बिथांनिनो माने दिनै माने स्टार केम्पेनार डक्टर अनजलि प्रभा दैमारि बिथाङा फारसेथिं बुङो जों सरकाराव फैबा जे जोङो BTR नि दफाफोरखौ जों मावफुंगोन होननानै बुङो दा बिथांमोननि खोथायानो कोनो थिग गैया दिनै कोनो थिग गैया गावजों गाव माने तालमेल गैलाया दा जों दिनै बेखौ नुबाय आरो दा जेखियानो जा जाय दोलोआ दिनै बुंदों सरकाराव फैनाय लोगो लोगो BTR नि बे दफाफोरखौ मावफुंगोन जों बै दोलोखौनो दिनै देरहा होनांगोन आरो बेनि थाखाय रायजो राजाया दा अलरेडि जोंहा लक खालामखाबाय तालाखौ नङा होमबा दिनै कक्लाबारियाव रावबो फेजेननो हाला दिनै प्रमद बर'खौ जों मिथिखाबाय आरो दिनै जेसेबांखिनि जोंना रायजो राजा दङ भटारफ्रा दिनै जों मिथिगौ 30,000 भटखौ दिनै UPPL नामाव ताला नारनानै दोनखाबाय दुराखै होमबा रायजो राजाया रावबो फैसा होनानै थाखा फैसा अमा बेदर जुमाय बाइक साइकेल होनानै जोंनि भटखौ मोननाय नंला मोनगोन नामा रायजो राजानोमोन मोनला दा होमबालाय जोंहा माखौ गिनांगौ दा होमबा बे तालजों ताला मारिनानै दोनखाबाय दानिया बे भट खिलिखौ दा बेखौनो रायजो राजा नोंथांमोन जोङो बांसिननिफ्राय बांसिन जोङो भटआव देरहा होनांगोन मानोना प्रमद बर'आ बिजाथि महरै नोंथांमोननि समस्तिनिफ्रायनो बिथाङा माने चिफ जाहैगोन नालाय दा बेखौनो भटखौ जोंनो बारायखौ बारायनांगोन आं बेखौ खावलायबाय दा 1 नम्बर बाथ्रा दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो सक्ति खालामनाय एकर्डखौ दिनै बिथाङा बुंदों बेयाव जेबो गैया फेललेस होननानै बुंदों दिनै होमबा जोङो बिथांखौ मानो भट होनो जों भट होआ आरो BPF को जों भट होआ मानोना BTR सुक्तिया जेब्ला बेयाव मावफुंजागोन दफाफ्रा मोनफा मोनफा जों रायजो जानाय जों बर'फोरथ' मोनखागोनानो आरो जों रायजो जाफानाय 32 लाखनिबो जनसाधारणाबो गुबुन गुबुन हारि माहारिनि बिथांमोनाबो दिनै सुबिदाखौ मोनगोन गोबां जिनिस बेयाव फैदों नोंथांमोना मिथिगौ इउनिभार्सिटियानो गंग'गुमा बेयाव फैदों मेडिकेल कलेजेस फैदों केन्सार हस्पिटाल बेयाव फैदों नेमसा बेयाव फैदों रेलनि दाबा बानायग्रा फेक्टरि बेयाव फैदों साइनि कमप्लेक्सआनो गंथाम जिल्लायाव फैबावसिगोन स्पर्ट्स इउनिभार्सिटि फैदों अर्गेनिक इउनिभार्सिटि बेयाव फैदों दा गोबां जिनिसा बेयाव फैदों दा बेयावनो जोंनि रायजो राजाया दिनै बिराद सुबिदाखौ मोननो थांगासिनो दं आरो जोंल' नङा माने गुबुन हारिफ्रा दिनै बिथांमोना सानगासिनो दङ बर'फ्राथ' बारा फरायनाय गैया लाबाथ' जोंहासो बारा जासिगोन माथो नङा होमबा साननो गोरोंफ्रा माने सानगासिनो दङ दा সকলে ভাবি আছে এতিয়া বড়োসকলৰ সাক্ষৰতাৰ হাৰ কম তেখেতসকলে শিক্ষা দীক্ষাত কম গতিকে এতিয়া BTR চুক্তিৰ দফাবিলাক যদি ইয়াত মানে ৰূপায়ণ কৰা যায় এটা কৈছে অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠানবিলাক যেতিয়া কাৰ্যক্ৰম যদি হৈ যায় তেতিয়াহ'লে বড়োসকলে বেছি নাপাব বেছি সুবিধাটো আমিহে পাম সেই কথাটো লৈ এতিয়া সকলোৱে সন্তুষ্ট হৈছে আৰু তাৰ কাৰণে এতিয়া UPPLত ইমানখিনি মানে দলে বলে আহি সদায় যোগদান কৰি আছে আৰু এই ভোটটো এই চুনামি এই ভোটটো কোনে বাধা দিব পৰা নাই रावबो बादा होनो हाया दा बेखौ ओरैबायदि लोब लोब दाब फैदों बयबो नुहुरगासिनो दं बेयाव मा फैगासिनो दं दा 1 नम्बर खोथाया जादों UPPL मानो भटखौ होनांगौ होनोबा नोंथांमोना BTR सुक्तिनि दफाफ्रा मावफुंजाथारनांगोन बेनि थाखायनो जोंहा
दिनै इउपिपिएल भटखौ होनांगौ 1 नम्बर खोथा 2 नम्बर खोथा सोलायनांगौ जोंहा बिदिनो थाबाय थानोसै नामा जों सिगांथ' कुनु सिस्टेम गैयामोन ना दा सिस्टेम मोनसे लाबोनो नागिरदों सिस्टेम लानानैलाय जोङो बे अखाफोरखौ नैबेहाय नोंथांमोननि हासुराव माने बोखायनो नागिराखै हाथरखिखौ जोङो दिनै नैबे रुपलायाव बोखायनो नागिराखै मा खालामनो नागिरदों थांनाय 17 बोसोराव जिखिनि जिनिसा बेबस्थायाव गैयामोन सिस्टेमाव गैयामोन बेखौसो सिस्टेमेटिक खालामफिननो नागिरदों मोनसे बेबस्थायाव लाबोफिननो नागिरदों दा प्रमद बर' बिथाङा बुंदों इउपिपिएलनि गाहाया बिथाङा बुंदों जे जोंना इउपिपिएल सरकाराव फैनायनि 6 मासनि गेजेरावनो जोङो भिसिडिसिनि इलेक्सनखौ खुंगोन होनदों भिलेज काउन्सिलनि बेसेबांबा गिदिर बाथ्रा बियो आरो आइजोफोराबो बेयाव बाहागो मोनगोन जि माने जोङो भिलेज काउन्सिलाव जों नुगोन आइजोफोरनि मेम्बारा बिराद बुरजा सोद्रोमाफ्रा बिराद बुरजा बिथांमोननि गेजेरनिफ्राय जोंना आइजोआबो जोंना चेयारपारसन जानो हासिगोन मिथिबायना सिगां भिसिडिसिनि चेयारमेनफ्रा सोर जायोमोन हौवा मानसि जायोमोन এইবারनिफ्राय हिन्जावफ्रानो बेयाव भिसिडिसिनि चेयारपारसन जानो हागोन नोंथांमोनानो दिनै चेयारपारसन जानो हागोन आरो बे बाथ्राखौ दिनै प्रमद बर'आ सानदों नाथाय बिथांमोना थांनाय 17 बोसोराव जों आइजोफोरखौ सासेबो जोंना बेयाव चेयारमेन होनांगौ चेयारपारसन होनांगौ बे खोथाखौ मालाबाबो सानफेराखैमोन नाथाय এইবার इउपिपिएल सरकारा बेखौनो सानजेनदों बे आइजोफोरनि थाखाय जोङो माबा मोनसे गोहो होनांगोन कामानचनबर भिलेज काउन्सिला बिराद गोहो गोरा जागोन प्रमद बर' बिथाङा बुंदों सरकारा जों जाया बिआर फेरेंगायाबो सरकार नङा जोंना बे बिनोद बिथाङाबो सरकार नङा प्रमद बर' गावबो सरकार जानाय नङा गोविंद बसुमतारीबो सरकार जानाय नङा जोंना बाबुल बसुमतारीबो सरकार जानाय नङा जोंना राकेश ब्रह्मबो सरकार जानाय नङा सरकारा सोर जागोन सरकारा जागोन नैबे रायजो राजासो सरकार जागोन नोंथांमोनासो सरकार जागोन आरो बे खोथाखौनो दिनै बुंनाय जादों सरकारा रावबो नङा रायजो राजासो सरकार जागोन आरो मानो बेखौ बुंनाय जादों कामानचनबर जोंना सोरबा इएमआर जिएमआर एमसिएलआ फैनानै डाइरेक्ट भिसिडिसि चेयारमेनावसो बिथाङा खामानि होफैनांगोन जे चेयारमेन साहाब आंनो अमुक गामिनि लामानि स्किमखौ आंनो हरलाय बै नोंथाङा जे आबाद मावनो थाखाय जे जल इरिगेसननि जे बेबस्था दङ बै स्किमखौ आंनो मोनसे हरलाय होननानै उल्था गामियाव फैनानैसो बिफैनांगोन आरो दा बेखायनो इउपिपिएल सरकारा बेखौनो बुंदों पन्चायती राज बादि भिसिडिसिनि बे पावारखौ हरनो नागिरदों गामियाव पावारफोरखौ डिसेन्ट्रेलाइज खालामनाय जागोन बिकेन्द्रीकरण खालामनाय जागोन नाथाय थांनाय 17 बोसोराव बेखौ मावफुंनाय जायाखैमोन दा इउपिपिएलआ नैबे सोलायनायखौ दिनै लाबोनो नागिरदों दा बेयाव भिसिडिसिनो गासै पावारखौ बेयाव होनाय जागोन टाउनाव जुदि दङबा बे टाउन काउन्सिल बानायनाय जागोन दा बे गासै जिनिसखौ दिनै गोदान सरकारा बेखौनो खालामनो नागिरदों आरो बेनो सोलायनाय आरो बै सोलायनायखौसो दिनै लाबोनो नागिरदों दा रायजो राजा नोंथांमोन गोनो गोथो जानांगौनि जेबो बाथ्रा गैया थांनाय समाव बेयाव खुनु मोनसे बुस्थु सिस्टेमाव गैयामोन बेखौसो सिस्टेमाव लाबोफिननो नागिरदों प्रमद बर' बिथाङा बुंदों आं बेयाव राजनिति खालामनो फैयाखै आंथ' 32 लाख मानसिफोरनि मोखांखौ नायनानैसो आं सेबा खालामनो फैदों आरो जि सानखालिसिम आं खामानि मावनो हागोन बै सानसिम आं मावबाय थागोन नाथाय आङो बेयाव मोनसेबो गाज्रि खामानिखौ आं बेयाव मावा जि सानखालि आं सानगोन आं मावथ'नो हालिया आं जिरायगोन नाथाय आंनिफ्राय नोंथांमोना मालाबाबो गाज्रिखौ हास्थायनो नाङा गाज्रिखौ लुबैनो नाङा बे खोथाखौ बिथाङा बुंदों दा आं बेखौनो सेबा खालामनोसो फैदों बेयाव राजनिति खालामनो आं फैयाखै दिनै राजनिति नेता जानो आं फैयाखै सासे आं समाजखौ सेबा खालामनो 32 लाख मानसिनि मोखांखौ नायनानैसो आं दिनै फैदों बे खोथाखौ दिनै बिथाङा बुंदों आरो बेनो सोलायनाय आरो बे सोलायनाय बुस्थु मेन्टेलिटि दिनै बिथाङा बयनिबो बेखौ सोना होनो हादों बर'फोरल' नङा जों रायजो जानाय बे लाख लाख माने जनगोष्ठीफोरनो दिनै बे सिमांखौ बिथाङा नुहोनो हादों आरो बेनो बास्तब जानांगोन दा 2 नम्बर खोथा जों सोलायनांगौनि थाखाय इउपिपिएलनो भटखौ होनांगोन 3 नम्बर बाथ्रा जोंना डेभेलपमेन्ट जानांगोन उन्नयन जानांगोन जौगानाया सफैनांगोन जौगानाया दिनै बिटिसिआव जौगायाखै नङा जौगादों सोर जौगादों जायफ्रा धनी जागासिनो दं नङा जाय दुखिया एखेबारे दुखिया आरो जायफ्रा दिनै जोंना भारतीय संबिजिरजों माखासे आसनिफोरखौ मोननांगौ मोनसेबो मोनाखै फान्डामेन्टेल निड्सफोरखौ जोङो सुफुंनो हायाखै दिनै जोंनि माने जेनाखि गुदि मोन्थाय बे मोन्थायफोरखौ जों दिनैसिम मोनजोबनो हायाखै आरो बिनि दायनिगिरिया रावबो नङा थांनाय 17 बोसोराव जायफ्रा खुंथायाव दंमोन बिथांमोनानो दिनै बेखौ खालामदों दा बेखौनो बुंनो लुबैदों উন্নয়নটো হ'ব লাগিব আৰু প্ৰত্যেক বিটিআৰ অঞ্চলত যিমান কেইখন ঘৰ আছে প্ৰত্যেকখন ঘৰলৈকে পদলিমুখলৈকে আমাৰ উন্নয়নটো গৈ পাব লাগিব আৰু সেইটোকে ইউপিপিএল চৰকাৰে কৰিবলৈ গৈ আছে কমপ্লিট নকৰছেন बे डेभेलपमेन्टआ सौहैनांगोन जों दिनै बेखौसो बुंदों आरो बे डेभेलपमेन्ट मोनखानांगोन जेरैखि जाया नाथाय दिनै बिथांमोना मा खालामदों माबानो आइवाइ न' होगोननो माने प्राइम मिनिस्टार आवास योजना होगोननो आइडिजों आधारजों माबा लिंक खालामनानै अर्डार फैदों दिनै बिथांमोना बुंसोलायगासिनो दङ जों न' होगोन नोंथांमोना माने फर्म फिलापखौ खालामनानै हो 17 बोसोरावनो होनो हायासै दालाय बबेनिफ्राय होनो नोंथांलाय नङा दाथ' रायजोफोरनिसो सासन ना दाथ' भिसिडिसि चेयारमेनबो गैयाना दं नामा
रावबोथ' गैया सरकारानो गैया दा बबेनिफ्राय होनो 15 बोसोराव होनो हायासै दालाय बबेनिफ्राय नोङो 1 मासाव न' लायनो होनो हाया बे न'खौ आंसो मोनदों रमेश नार्जारिया आंबो BPL आरो बे न'खौ दहाय बुंदों बियार फेरेंगाया बे दिल्लीनिफ्रायसो लिस्टआ फैयो 2011 सनाव सेन्सास खालामदों सेन्सास खालामखांनायनि उनाव आङो दिल्लीनिफ्राय 1.5 बोसोरसो सिगाङाव क'क्राझाराव फैदों आरो मिथिंगानो होमबा आंनि जोंनि पन्चायतनि सेक्रेटारिया प्रफुल्ल शइकिया आंखौ फन खालामबाय যে আপুনি ক'ত আছে होननानै মই কোকৰাঝাৰত আছো কি হ'ল আপুনি সোনকালে আহিলে ভাল আছিল আপোনাৰ নামত আইৱাই ঘৰ আহিছে যাবে মোৰ নামতো আহিছে নেকি না আহিছে না বা নললে কি হ'ব না ললে ভাল মানে নললে আপুনি চাৰিটা কাৰণ দখৰ জাননী দিব লাগিব না আপুনি কি কাৰণে ঘৰটো নলয় আপুনি কি কাৰণে মানে BPL হৈ আহিলে बे खोथाफोरनि कारण आं होनांगौ आरो मा जाहोनाव आं न'खौ लाया मोनब्रै जाहोन खिन्थानांगौ कड एफिडेविट खालामनानै आरो बेखौ माबा लिरनांगौ मिथिबायना मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स गोदान दिल्लीयाव आरो नर्थ ब्लकआव गृह मन्त्रालयाव आरो गृह मन्त्रीनोबो थांगोन आरो आं बिनिफ्राय बुंबाय মই যদি ঘৰখন নলওঁ আপোনাৰ কি অসুবিধা হ'ব না মোৰো অসুবিধা হ'ব মইতো 10টা কাৰণ দিব লাগিব জানেন আরে 10টা কাৰণ দৰকাৰ জাননী মই ঠিক কৰি দিব লাগিব কড এফিডেভিট কৰি কি কাৰণে আপোনাৰ নামটো BPL হৈ আহিলে সেন্সাসন কোনে কৰিছিলে 2011 চনত আপোনাৰ তথ্যবিলাক ভুলকৈ কিয় দিছিলে অফিচাৰৰ চাকৰিটো থাকনা আগু জানেন না বেকাৰে মই আপুনি ঘৰটো ললে আমাৰো ভাল আপোনাৰো ভাল নামি আৰু আপুনি কোন কেৱল আপুনি বুলি নহয় আপুনিও লওক আৰু দুজন ভাইকো আপুনি কোন ঘৰটো লবলৈ दा जोंना बिदा फंबाय साथामा न'खौ नाङाबाबो नाङा दिनै आइवाइ न'खौ लुनानै गालांबाय जोंनियाव आरो नाङा फाङा आरो दा आइवाइ न'खौथ' लुखांबाय आंथ' मोनबाय फंबाय सानैयाबो मोनबाय दा आंनि एकाउन्टाव फैसायानो हाबबाय थायो दा 19,500 जब कार्डनि आरो खथा दावनायनि आंनियाव हाबगासिनो दं दा बे न'जोंनो मालाय लिंक नुफाय नङा होमबा बिनियावनो आंनि एकाउन्टाव आरो हाबबाय 12,500 बे मानि दे बे लेटरेननि फैसा हाबलायबाय दानिया 12,500 बे गासैबो आइवाइ न'जों बे लिंक थाजोबो दा बेखौ नोंथांमोनाबो मोनथारनांगौ बेखौ जाय मोननांगौ नङा होमबा नाथाय बेयाव मा जादों नामखौ बख्ल' सायख' मा खालामो थाखा फैसा लानानैबो दिनैसिमबो आङो नायदों नोंथांमोननि BTD ओनसोलाव 2014 सालाव आं आरटिआइ होनानै दिहुनदोंमोन 84,000 न'नि गेजेराव 40,000ल'सो जेने तेने लुफुंनो हादों बाखि माने 44,000 बै समसिम लुजायाखैमोन आरो दा 7 बोसोरनि उनावबा मा जानानै दं नङा होमबा दा बेबादि अबस्था दा उन्नयना बिदिसो जानांगोन जोंनियाव जादों दिनै बियो नोंथांमोननियावबो जायो बियो नाथाय गोजौ ससेयावनो बेखौ होबथाना दोनजोबदों जोंनि लिडारफ्रा बिनि उनाव 2 बोसोरनि सिगां आंनि न'आव उजाला गेसखौ दाना सिथ्लायावनो गारना गालांबाय दाना प्रधानमन्त्री उजाला माबा गैया होमबा गेस आसनि दा बेखौ आङो सिथ्लायाव गारना गालांबाय आं बुंबाय মোকতো গেছ আছে মোক নালাগে গেছ না নহয় আপুনি ল'ব লাগিব আপোনাৰ নামত আহিছে আমিনো কি কৰিম গতিকে আপুনি জ্বলাই নজ্বলালে আপোনাৰ কথা আমি পেলাই থৈ গ'লো না গাरनानै गालांबाय दानिया आंनि न'आव आरो अटोमेटिक मोनलायबाय दानिया दाना बिनि उनाव आं नायबाय 3 बोसोरसो सिगांनि खोथा पाब्लिक हेल्थ डिपार्टमेन्ट गैया होमबा जनस्वास्थ्यकारि बिभाग थाया होमबा रिहन दैमारिया बिनि मन्त्रि दिनै आंनि न'आव 3.5 बोसोर सिगाङाव दैखर गंसे माने आंनाव जावनो फैबाय दाना आं बुंदों मुक्त कुआ नालागे मटर पानी अलरेडी আছে আমি সাপ্লাই ওয়াটার খাওয়াই না রাতিপুৱা পিছলা আমাৰ পানী আহিয়ে থাকে গতিকে পানীৰ কোনো দৰকাৰ নাই নহয় স্যাৰ আপুনি লবই লাগিব উপায় না আপোনাৰ নামত এই কুৱাটো আহিছে গতিকে আপোনাৰ চোতালত আমি খান্দিমে হেনাৰে জোৰ জলম दैखरखौ दाना स्टेम जावना गालांबाय आंनि नाङा होमबाबो दा डेभलपमेन्ट बिदि जायो जोंनियाव जादोंबा बेयावबो जायो बियो नाथाय बे सिस्टेमफोरखौ जोङो थांनाय समाव बेफोरखौ थि खालामना लानो हायाखै दा बेखायनो बे समाव खावलायदों जे दिनै जोंना अल राउन्ड डेभलपमेन्टनि थाखाय आं नोंथांमोन बयखौबो खावलायदों UPPL नो भटखौ दिनै होनांगोन आं बेखौ खावलायबाय जौगानांगोन जोंहा दिनै प्रमोद बर' बिथाङा बुंदों सरकारा जानाय लोगो लोगो जोंना आइजोफोरनि थाखाय बयनिख्रुइ बांसिन साबसिन बाथ्रा मोनसे नोंथांमोना आं दा खिन्थानोसै मा बेलाय प्रमोद बर' बिथाङा बुंदों 6 मासनि गेजेरावनो जोङो मा खालामगोन गोदान सरकारा आइजोफोरनि थाखाय जेसेबां साब डिभिजन जागोन BTR ओनसोलाव बे साब डिभिजनाव गंफा आइजोफोरनि गंफा बाजार जागोन बे हाथाय गोबारैनो आखाइ खबनांगौ आं खावलायदों गासिबो आइजो जाजोबगोन मेनेजिं कमिटि आइजो जागोन आरो आइजोफ्रा मा दखान होना थिक खालामनानै जाबाय सोरबा सानैसो आरनाय दखान होगोन दख'ना दखान होगोन सानैसो जोंना बिउटि पार्लार होगोन सानैसो जोंना माने फास्ट फुडनि दखान होगोन सानैसो आइजोआथ' जोंना उदालगुरियाव नुदों बिराद गिदिर सिखाखौ लानानै ब्रयलार दानग्रा जागोन बे नङा होमबा अमा दानग्रा जागोन बेयो बेखौ आइजो हायो जोंना बेखौबो जों मावनांगोन मैगंनि दखान थाबाय जिनि दखान थाबाय मुलिनि दखान थाबाय नङा होमबा
गासिबो दखानखौ जोंना आइजोफ्रानो बेयाव सम्भालिजोबगोन आरो बे आइजोफोरनि बाजार बे खोथाखौ दिनै माइकी बाजार माने जागोन बे क'क्राझारनि आरो बेखौ दिनै प्रमद बर'नि ब्रेनाव बेयो फैदों दिनै बे डिजाइनखौ खालामखाबाय दिनै गाबोन नङा समफोर नोंथांमोना बेयाव गासिबो सुबिदाखौ नोंथांमोना मोनजोबगोन आरो दा बेखायनो बे आइजोनि बाजारखौ दिनै लाबोनायनि खोथाखौ बेयाव बुंनाय जादों सेल्फ हेल्प ग्रुपनि खोथा दा जोंना लिडारफ्रा बुंगोन इउपिपिएलनि दा आं बे खोथाखौ बेयाव बुंथ'ला दा खोथाया जादों मा जोंनो डेभेलपमेन्टखौ नांगोन उन्नयनखौ जोंनो नांगोन आरो उन्नयननि थाखाय इउपिपिएलनो भटखौ नोंथांमोना होथारनांगोन